गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ देग्लायनि 19थि उपेन्द्र ब्रह्म सुबुंथिनिफ्राय बान्था नैरोजा 22खौ आजावनो हानाय एमिनेन्ट जार्नालिस्ट कलमनिस्ट हिउमेन राइट एक्टिभिटिज रेमन मैगसेसे बान्था मोनगिरि मुर्सि पालागुमनि साइनाटखौ मेरिप्सनि आफादगिरि दिपेन बर'आ बड'फा हाउसआव जर'खायै बरायदों। बाक्सा जिल्लानि उत्तरकुसआव सुबुनकाटा दख'रा बनस'खौ दाफुंबाय। बिटिआ दाफुंजानायनि उनाव गोदानै बर'नि गेजेराव जोनोम मोननाय बर' माहारियारि फरायसा आफाद थामहिनबा बनस'आ दाब दाब ओनसोलफ्राव गावसिनि गुदि आफादफोरखौ दाफुंबोनाय बायदि सुनिबारै बाक्सा जिल्लानि उत्तरकुसआव सुबुनकाटा दख'रा बनस'खौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दाफुंनाय जायो। आफादगिरि महरै सन्जय बर' आरो जन सरगियारिखौ नेहाथारि महरै लानानै गोदान आफाद दाफुंनाय बे जथुमाव बाक्सा जिल्ला आफाद बनस'नि लोगोसे मिरु आफादनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। मख'थावनादि बे जथुमनि गेजेरजों गासै 23 जननि मोनसे गोख्रों सुबुनकाटा दख'रा बनस'खौ दाफुंनाय जायो। दुखुनि खौरां, बे बुहुमाव गैलिया समायना जाखांफु बेंगलि फावखुंग्रि इन्द्रिला शर्माया। बेंगलि फावखुंग्रि इन्द्रिला शर्माया हावड़ानि गंसे सरकारि नङै देहा फाहामसालियाव थांनाय मोनायाव जोबथाहांबोयो। मख'नो गोनांदि गोबां खेब कार्डियेक एरेस्टजों भुगिनांनानै 24 बोसोर बैसोआव ब्रेन स्ट्रकआव गोग्लैना जोबथाहांबोयो होननानै खौरां मोन्दों। सोरखारि न' मोनैफोरखौ थाबैनो गावनि फोरमान बिलाइफोरखौ चेयारमेनफोरनि आखायाव जमा होनो खावलायहरदों। आवाज प्लास दिबसजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनिएम दावबायसा बर'आ गावनि 32 नं पेरगाव बियाबनि सिङाव थानाय कासिया सुब्बा पिएचडिसिनि सिङाव लुफुंजानाय गोदानै गंनै कच्चा आवाज प्लास न'खौ बेखेवना बिगोमानो गथायना होयो। बेखेवनायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव थालांनाय आरो न' मोनै रायजो राजाफोरखौ थाबैनो गाव गावनि मासिगिरि सोद्रोमाफोरनि आखायाव गोनां बिलाइफोरखौ जमा होनो खावलायहरदों। मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां, बिटिआर गोजोन गोरोबथानि 5.3 नं दफा बायदियै बरमा रेभिनिउ सार्कल मावख'आव 2 नभेम्बर फुंनि 10 रिंगायाव हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारि खुंगोन। मख'नो गोनांदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुर्सि प्रमद बर' दैदेननाय बे हाबाफारियाव बिटिआरनि गासै एम आरो एमएलएफ्रा बाहागो लागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि उजुरबारियाव गिख्रंथाव जाथाय, उन्दै हिन्जावसाखौ जुलि खालामनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ पुलिसआ हमनो थांनायाव गुलि गावनाय जाथाय सोमजिदों। खौरांनि बायदिब्ला गुलि गावनाय जाथायजों थानानि असिया आथिङाव दुखु मोन्दों। असिखौ दायो जिएमसिएच देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो होनना मिथिनो मोन्दों। उन्दै हिन्जावसा जुलि लाग्रा दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिजेपि राजखान्थि दोलोआ बर' हारिखौ खावनै बोखावदों, बुंदों रिपुन बराया। बिजेपिनि गुबै फर्मुलायानो आन्सलिक दोलोखौ फोजोबस्रांनाय, गादि सेख'नाय, हिन्दुत्वबादि खुंनाय। बे बाथ्राखौ बुंदों क'क्राझाराव तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि रिपुन बराया। बिटिआर गोरोबथानि उनाव बर' हारिनि खौसेथिखौ फोजोबस्रांनो थाखाय बिजेपिआ आथिखालाव राजखान्थियारि खैसा खालामबाय थानायखौ नुनो मोन्दों होनना फोरमायो रिपुन बरा बिथाङा। बर' हारिखौ इउपिपिएल आरो बिपिएफ खावनै खोन्दोआव बोखावना सोरखारि बेरेखा खालामनो नाजानाया सोराङाव फैदों होनना बुंथियो। फारसेथिं प्रमद बर' आरो गुबुन फारसेथिं हाग्रामा महिलारिखौ हमनानै राजखान्थि गेलेदों होननानै रोखा फोरमायो रिपुन बराया। जुदिसो हाग्रामा महिलारिया राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बिजेपिआव हाबहैदोंब्ला गावल' मुलाम्फा जागोन, बिटिआर एबा बिटिसिनि रायजो राजाफ्रा जेबो मुलाम्फा जाया होननानै रोखा फोरमायो। क'क्राझाराव दावबायना आसाम रायजो तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि रिपुन बराया क'क्राझार 5 नं लकसभा बियाबाव फैगौ बिसायख'थियाव तृणमूल कंग्रेसआ बिजाथि फसंगोन होननानैबो रोखा फोरमायो।